होबाय नै हायालै खुलुमबाय लोगोफोर आंनि बे कबिता इउटुब चेनेलाव लोगोफोर दिनैनि खामानि मावदों आइया ओमफ्राय बानलु गायदोंमोन ने बानलु ओमफ्राय खान्थाल सुमफ्राम गायदों आरो गायस्लायदों न' खाथियावनोमोन नालाय ओमफ्राय नायलांदो लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो लोगो साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर थाब नै गोखा फिथाइ मान होबाय दा नै थाल्ला ओमफ्राय खुमब्रा मान होबाय जाला बियो नै लावद्रायजोब्बाय नै बैयाव गायहैनोसै बैयाव गायफिननांसिगौ आरो नों लाया आबौ नों लाया लेवार दं थाम्फै दं हायालै नै हायालै हायोनो बोलो हो ओइ फै सानैजों ओइ जेरै सुमफ्राम बिफांसो नै न' खाथियावनो आरो नायलाय खान्थाल बिफाङानो खान्थाला थाथों गयजों नांजाबनाय गयखौ जावफुनानै बैयाव गायनांगौमोन ने खान्थालखौ हायो खोमा र' ओइ गाग्लिनाङा मैथासो र' आंखौ फुनो ओइ जरै हायो हाथारनोसै हनुमान जय हनुमान जय हनुमान हागोन दे नोङो जय हनुमान दे नै हाबाय लोगोफोर हाबाय है इसे नङा नै बेखौ दानखानानै नै ओरैसो जानांगौ बेखौ गय बिफां सेरावरा ए नै बाव ने बरियायावनो सिनदों आं खान्थाल बिफां खान्थाल गयजों नांजाबदोंमोन फुबाय ओमफ्राय नै आयै गैलालै माबा नांगोन माबा मैफ्राय दं मैफ्राय आयै मैफ्रायाव गानाङा सना सासे हाबफैबावबाय हनै दावबाया नों दासो फुनो फैदोंमोन सना दे नों बैखौ फुलाय दे हौवा अखा थांगोन मेंबाय बेसे गिदिरमोनलाय ओरै नाहरलाय बेसे गोरामोन खय मिनिटजों हाया नों फुनो मिथिला आं नै ओरै नायफैलाय आं मा गायदों 5 मिनिटबो नाङाखै नोंनो बानलुआ थायबायमोन फुनानै लाबोनानै गायफैबाय आं नै बानलुआ नै थायबायमोन आरो एसे बानलु फुनानै लाबोनानै बांद्राय हासार ना बेखायनो अयथासार जौबाय नै बेयो बानलु थफा बेहा नै गायबाय नै फैदो एलाय बानलु गायदों नै बिबैया जोंना ओमफ्राय दावबाया ओरैबायदि लानो गाबदों आरो बिबैया होबावा नै बानलु बिफांखौ थिखोनो गाबदों नैखौ थिखोफैदो एसे दांनायदो नै दांनाय होआबाथ' गाबगानाय नंखाया एसे दांहोनोसै दावबायखौ लानो हायो हायाखैबा माथो आइ फिसा बिनिफ्रायनो ओरै नै आंनि जौसिन जानोसैमोन जाफुनासै नों मा होनसै नै खानाय खाथुमलायबाय दावबायसाया नै आरो खामानि मावनोसै नो खामानि मावनोसै नोलै जोंना सोरनो हा हौवायालाय हिनजाव बायदि मावो थाम्फै अरो आबौ आं बे गस्ला ब्लाउस गानबा ब्लाउसबो गाननो बियो नै बेखौ मानायाव दोनफैजोबखो आं गानहैखानायखौ बिलाय दावबाय मावदोंमोनबा मावनाय होनो ने नै बिबैया गारहैग्रा फिसौलाया लाबोनानै दोनफैदोंनो गारहैफिननांसिगोन इयो ओरै भिन्दि आलु भाजा एवबाय लोगोफोर मैफ्रायजों आलुजों संखांबाय आरो आङो नै मैफ्राय आलु जा गोथाव जाखागोन ओमफ्राय संनायखौ खिथालायासै लोगोफोर हालदै आगर थांखोरा हालदा नै इदिसो दोंलाबायो नालाय ओमफ्राय हालदैखौ नुवाखै आं दा हालदै होनांसिगौ रुइबाय नालाय फान्थाव आरो फान्थाव दंबावो साया गोदौबाय भाजायाबो मोननोसै
cây này rất tasty nhưng mà bay wow ai dép bên nào là tin rằng alu được pha ra mình cái bên này dép bên nào rồi hôm nào là pha rồi được thầu mà nó làm palu bát khăn nó đang được quăng này được ra chỉ là nó không nghe mình sẽ hả pha ra mình nãy palu bát khăn nó đang không phải tham gia cái gì bên này được thầu saya betul saya này gì nãy hôm qua tôi sẽ rồi mình sắp phải làm bộ ra mình sẽ khá là cũng Saban này là gặp saya này thắp hai này bên đây rồi ai ơi sao chụp lấy bên đây lại một xe này xe ạ rồi ơi cái này này cái bustu hay lắm lại và một chỉ là này cái tu lấy này sao sẵn cho nè ăn hết cùng người Ning sagan, ning nobia, pa mi thèm đúng là bố đâu phải sợ nó lại, nhưng nào chưa gửi phi đó, ơi